दिनै नैबे सान्तिपुर UPPL ब्लक अफिसाव जोंहा गोनांथार मोनसे हाबाफारि दङमोन। बे हाबाफारिया जाहैबाय जोंहा ब्लक कमिटिनि युथ विं जायखौ युथ सेलबो होनना बुङो आरो वुमेन सेल, बे मोननै सेलखौ दिनै दाफुंनानै लानाय जाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा, बिराद मोजां कमिटि दिनै युथ कमिटि जोङो ब्लक कमिटिनि दानानै लानो हाबाय आरो ब्लक कमिटि वुमेन सेलनि दिनै दानानै लानो हानाय जाबाय। जोबोद गोख्रों मोनसे कमिटि जों मोनदों, मोननैबो गोख्रों आरो जोंहा फोथायनाय दं जोंनि पार्टिनि हाबाफारिखौ आवगायलांनायाव नैबे कमिटि मोननैया जाय कमिटिफोरखौ दिनै दाफुंनानै लानो हानाय जाबाय बिथांमोना जथेस्थ' खामानि मावलांनो हागोन। रायजोनि गेजेराव हाबनानै रायजोनि जेंना जेंगोना बेफोरखौ सुस्रांनाय, रायजोफोरखौ मदद खालामनाय आरो बेनि गेजेरजों जोंनि हानजायारि जोंनि पार्टिनि जिखिनि एक्टिभिटिस बेखौ मोजाङै लांनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों। जेनाखि एक्टिभिटिस बेखौ खालामगोन, दाबो खालामबाय थादों। जोंहा जोंनि UPPL हिसाबै जोंहा जेरैबायदि जोंनि एक्टिभिटिसखौ लांनांगौ बेखौ जों खालामबाय थागोन आरो जोंहा मोनसे एडभान्टेज दङ जे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा मोनसे सरकार दङ BTC आव, BJP, UPPL आरो GSPनि मोनसे सरकार। बे सरकारा दिनै जेरैबायदि खामानि मावनो नागिरदों बेहाय माने बे खामानिफोरखौ जेब्लानाखि नुगोन रायजोफ्रा बिराद माने लाभ जागोन, रायजोफ्रा उपकृत जागोन आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि रायजोफोरनि गोसोखौ जै खालामनो हागोन आं सानदों आरो गुसुं समनि गेजेरावनो मोजां मोनसे डेभेलपमेन्टनि जे मोनसे महर, बे महरखौ नुगोन। आरो बेनि अनगायैबो जोंहा रायजोफोरनो जेनाखि खोथा होनाय दंमोन जे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय, फोथायलायनाय लानानै मोजां मोनसे परिबेस दानाय, बेनि माबाजों दिनै खामानिया आवगायबाय थादों आरो सममर्यादा ओमफ्राय जयैनो जौगानाय, बे माखासे मोन्थोरफोरखौ लानानै जोंनि हान्जाया दिनै खामानि मावबाय थादों आरो बे नोजोराव जोङो मोजाङैनो खामानि मावहैनानै जाफुंसारनो हागोन, बे फोथायनाया आंहा दङ। आङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै नोंथांमोन गासैनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आं जासिबाय जे दिनैहाय जोंहा 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि सिङावहाय जे लाइमोन गांखं आरो जोंहा आइजो गांखं, बे मोननै गांखंखौ जोङो दानानै लानो हाबाय। जे बे लाइमोन गांखंआव जोंहा आफादगिरि हिसाबै जोंहा महन्त नार्जारि बिथांखौ जों मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि जोंहा सानै दङ, सासेया एडमिनिस्ट्रेटिभ आरो सासेया अर्गेनाइजेसन। बिथांमोना जाबाय एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै जोंहा यादब दाहाल बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा सासे अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो खोदोम बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो आइजो गांखं हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै हेमा बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोङो गाहाय नेहाथारि जोंहा सानै दङ, जोंहा मन्जु मुसाहारि बिथांखौ जों एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै जों मोननो हादों आरो जोंहा अर्गेनाइजेसन हिसाबै जों मोननो हादों पुर्निमा बाला बर्मन, जा बिथांमोनखौ जों मोननो हादों। आं बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन आरो दिनैनि नैबे जोंनि गोदानै दाफुंनाय जे आइजो गांखं आरो लाइमोन गांखं, बे दाफुंनायाव जोंहा चिरां जिल्ला UPPLनि जोंहा गाहाय नेहाथारि बिदा गेदेर अमर सिंह ब्रह्मआ बाहाय बाहागो लानानै गोदानै दाफुंजानाय जे कमिटि बिथांनि गेजेरजों फोसावफैनायखाय आं बिथांनो साबायखर जासिगोन। जों आसा खालामदों जे फैबाय थानाय 2022 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम बे जोंनि गोदानै दाफुंजानाय जे कमिटिया मैखोमै खामानि मावगोन आरो जोङो मिजिं खालामदों बे जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि सिङाव जोंहा गोबां हाबाफारि मावनांगौ दङ। दा बे हाबाफारिफोरखौ जोङो ब्लक कमिटि, उइमेन्स कमिटि आरो इयुथ कमिटि जोङो जथायै मोनसे वार्कशप जों खालामनानै जोङो फैबाय थानाय समाव 3 बोसोरनि मोनसे मास्टार प्लेनिं जों खालामनो लुबैदों आरो बे मास्टार प्लेनिंआव जोंनि गोबां जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ जोङो मावफुंनो थांखि